ओइ आयं सामब्राम नोंना बारि एवनाया जोब्बाय नामा आयं जोबनाया जोब्बायमोन आयं जोब्बायबा थां नों मोसौखौ खाहैदो आयं आया आं बावदोंसो आयं माखौ जायोब्रा नोंलाय माथो बुंनोबो रोङा फाग्लि थैबावनो जा नों फाग्लि मेल्ला गासै दंबावनो मालै सामब्राम सनाथि नायनो थांलाय सोरबा नायथां आंनिसो सनाथिया सोर मोनो नायनो दा थांलाय उमाजों होजानोबा सोर बिलाय आंखौ माजों होग्राया हद हादोरनि नोंहा थां बुदं मागोखौ मोजां मोनथारदों नोंहा Bang. मानोथो गोबाव जाया आयं Bang. Khawlaखौ लोगो मोननायाबो आयं दालाय सोरनावथो थायोनो आयं खौब्लाया आंबो सोंनाय जायाखै आयं मानो आयं फैगौ रबिबाराव लायनांगौ आयं दे आयं